हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। जों दुब्लियाव सिबुं मैगं खानो फैदों। नायलांबाय थादो जोंनि सिबुं मैगं खानायखौ। थुदो बिदिब्ला नायलांदो। नै माइ बारियाव सिबुं खानो नागिरदों। आगैजों आंजों खादों। नै आगैया बेसेबां जानो सिबुं मैगं नै नायलांदो। नै बाबायाबो सिबुं मैगं खाना लाबोबाय। नै सिबुं मैगङा नै इयाव प्लास्टिकआव माखासे खाबाय। सोर सोर दोङो दुब्लियाव? ओइ नै बाबा आगै ओमफ्राय आरो इयावबो आगै सासे नै खागासिनो दङ। नों प्लास्टिक लादोलै आगेन प्लास्टिक लादो नोङो। हाया फाखनाखौ नै सिबुङा नै मेरला दङ बेसेबां जानो जा। नै सिबुङा गोथाव मोनो इखो जानो जोङो। मेरला ओंखारदों जिमोन जिमोन। दे बिदिब्ला दोनथ'नोसै। बाय बाय।